खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। गिबियावनो थामदिनाव थानाय बायदि रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायनो नागिरदों। साननैसोनि सिगां गुफुर हालामनि बलफुख्रि एलेकायाव सासे बर' सेंग्राखौ अरुणाचल पुलिसा फायरिं होनायनि सायाव सावरायनाय जागोन। रायजो राजाफ्रा गावनि बेसेन गोसा समखौ 5 मिनिट टाइम होनानै खोनासंलाङोबा आंनि गोसो गोरबोआव गोजोननाय मोनगोन। नैबे समाव आं सावरायगोन रायजो राजाफोरजों बै समनि बोसोरनै बोसोरथामनि सिगां बे जाथायखौ आं बुंनि। जेब्ला अरुणाचलिया सासे मानसिया आसामाव दाय मावनानै थांबाय, बिनि उनाव गुफुरनि सासे असिया जाय अरुणाचलिया दायनिगिरि खामानि मावनानै थांनाय बिथांखौ जेब्ला नागिरनो थाङो, अब्ला जोंनि खोनानाय बायदि अरुणाचल पुलिसाबो नांगौ बायदि हेफाजाब होआखै आरो रायजो राजाफ्रा आसाम पुलिसखौ आक्रमण खालामनासो हरदों। खोनानाय बायदिब्ला फंनैसो सोबानानैसो हरदों होननानै जों खोनादों। आरो जों खोनायो सम सम गुबुन स्टेटआव आसामाव दाय मावनानै थांनाय सोद्रोमाफोरखौ जेब्ला आसाम पुलिसा हमनो थाखाय गुबुन स्टेटआव हमनो थाङो, बेबायदि समाव गुबुन स्टेटनि पुलिसफोरा नांगौ बायदि हेफाजाब होआ आरो गुबुन स्टेटनि रायजो राजाफ्रा आसाम पुलिसनि सायाव गाग्लोबनायखौ जों खोनायो। बेफोरखौ खोनायोबा जोङो गोसोआव दुखु मोनो। मानो होनोब्ला जोंनि आसामखौ आसाम पुलिसानो बेंनानै दोनदों आरो जिखुनु जाया समाव आसामाव माबा मोनसे दाय मावनानै गुबुन स्टेटनि मानसिफ्रा दाय मावलाङोबा आसाम पुलिसा हमनो थाखाय नारा नाथा खस्थ' खालायो। बेफोरखौ जोङो गुबुन स्टेटनि पुलिसफ्रा हेफाजाब होयैखौ रायजो राजाफ्रा गाज्रि आखु देखायनायखौ जों खोनायोबा गाज्रि मोनो। दिनैनि बे समाव आं रायजो राजाफोरजों सावरायगोन। जों खोनानो मोननाय बायदिबा बै समाव जों जेब्ला उन्दै बे समाव अरुणाचल स्टेटआव सोरबा सिनाय हायै हान्जाफ्रा अरुणाचलनि बेंकआव हाबदोंमोन। बेबायदि समाव जेब्ला गुफुर हालामनि आबसुनि लिडारफोरखौ आबसुनि मानसिफोरखौ सिखाव होननानै जेरैबायदि अरुणाचल पुलिसा लांनानै जायफोर आबसुनि दैदेनगिरियानो जा जिखुनु जाया दैदेनगिरिफोरखौ लांनानै बुख्रुब सुख्रुब खालायनानै 2 थाला 3 थाला बिल्डिंनिफ्राय बारजुम होनानै सोरखौबा आथिं आखाइ बायहोनाय, ओरैबायदि बुख्रुब सुख्रुब खालायनानै बेमार जाहोनानै बोसोर लखबावनो, बेबो जेल नङा, जेला आलाग जायो आरो लखबा आलदा, थिग बेबायदि लखबावनो बोसोर थानो गोनां जादों। लखब होननानै बुङोबा बयबो रायजो राजाफ्रा मिथिखायो लखबा बेसे गिदिर। बे समाव अरुणाचलाव जेल गैयामोन। बेबायदिखौ गुफुरनि दैदेनगिरिफ्रा खस्थ' जाबोनो गोनां जादों अरुणाचल पुलिसनि आखायाव। बेबायदि जाथायखौ खोनायोब्ला बै समनिफ्रायनो अरुणाचल पुलिसफ्रा बर'फोरखौ गादबबोदों आरो बर'फोरखौ हानायमानि नासयबोदों। जेरै गोसो ओरै खालायनानै बुख्रुब सुख्रुब खालायनानै माखासे अरुणाचलाव दायनिगिरिफ्रा दाय मावनानै फैयोब्ला गुफुरनि रायजो राजाफोरखौ बेबायदि हाराहास्ति होयो। बेफोरखौ जेब्ला गुफुरनि रायजो राजाफ्रा लकेल थानायाव सोङो, अब्ला अरुणाचल पुलिसा जोंनि जायगाफ्राव डिस्टार्ब खालायफैदों आरो हरनि समाव लांदों होनना बुङोबा गुफुरनि लकेल थानानि असियानो जा सोरबा पुलिस थानानि दैदेनगिरियानो जा जों मोनथिया, जों बेफोरबायदिखौ जोङो खबर गैया। बेबायदिखौ बै समनिफ्रायनो आसाम पुलिसनिफ्राय खुगानिफ्राय मोनबोदों। साननैसोनि सिगां जेब्ला गुफुर हालामनि बलफुख्रि एलेकायाव अरुणाचल पुलिसजों फायरिं होनानै लांजानायनि बिफाया जेरैबायदि बिफानि खुगानिफ्राय खोनानो मोननाय बायदिब्ला जेब्ला गुफुर थानायाव सोंहैदों, आंनि फिसालाखौ नोंथांमोना मोनथियो नामा हमनानै लांनाय? अरुणाचल पुलिसा लांनायखौ आसाम पुलिसा मोनथिया। बे माखासे अरुणाचल पुलिसफोरजों आसाम पुलिसनो खबर होआ दबर होआ लांजानाय जाथायफोरखौ जेब्ला लकेल थानायाव खबर होयो, बेबायदि समाव दानिल' नङा, बै समनिफ्रायनो गुफुरनि पुलिसफ्रा बेबायदि बर'फोरखौ बुंबोदों। नाथाय जोङो गावसिनि हारिनि सोरखौबा लाङोब्ला गावसिनि पुलिस अफिसारफ्रा अरुणाचल पुलिसनाव सोंहरनानै अरुणाचल पुलिसजों सावरायनानै गावसिनि सुबुंनि सोद्रोमाफोरखौ बख'यो। बर' मानसिफोरखौ लाङोब्ला आसाम पुलिसा मानो सोरबा जुदि लांजारानि न'खरा सोंफैयोबा जों मोनथिया, जोंनाव खबर गैया, बेफोरबायदिखौ बै समनिफ्रायनो आसाम पुलिसनिफ्रायबो खुगानिफ्राय मोनबोदों आरो बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा अरुणाचल पुलिसनि सायाव मालाबाबो सोंखारिनाय खोनायाखै। जों बेखौसो बुंनांगोन, सोरबा दायनिगिरिखौ हमनानै लांनाङा जों बेखौ बुङाखै। जायहा दाय मावदों बे बिथाङा हमजाखागोन आरो बिथाङा जेब्ला पुलिसनि नोजोराव दाय मावदोंबा पुलिसा नागिरखागोन। नाथाय जों आयेन बायदि जों बेखौसो बुंनांगोन, गुबुन स्टेटनि पुलिसा फैयोबा
लकेल थानायाव जनायनांगोन आरो जोंनि स्टेटआव जनायनांगोन। जाय दायनिगिरिखौ हमना लांनो थाखाय लकेल थानानि पुलिसखौ लानानै हमनानै लांनांगोन, नङाबा लकेल थानायाव जनाय हरग्रोनांगोन। जों बेखौ आयेन बायदि जों नुहुरो। नाथाय जोङो पुलिसनि आयेनफोरखौ जोङो थोजासे जों मोनथिया। नाथाय जोंनि बुजिनाय, जोंनि नुहुरनायाव जों बिदि सानो। बेखौनो आं बुंगोन, दानिल' नङा, मैया दाखालिनिल' नङा घटनाया। बै समनिफ्रायनो जेब्ला गुबुन गुबुन आफादफ्रा अरुणाचलाव जाथाय मावोब्ला गुफुरनि साफा सानै दैदेनगिरिफ्रा, सोरबा आबसुनि दैदेनगिरिफ्रा, जिखुनु जाया रायजो राजाफोरनि गेजेरनिफ्राय बेबायदि अरुणाचल पुलिसजों बानायबोजादों। सोङा हसिया लांनानै बुख्रुब सुख्रुब खालायनानै आरो न'खरनि मानसिफ्रा नायनो थाखायबो अरुणाचलाव दिगदार। पास नांगौ आरो ओरैबायदि अरुणाचल पुलिसनि माखासे रेसपेक्टआ, माने मानसिनि रेसपेक्टखौ बिसोरो होनो रोङा। जेरैबायदि न'खरनि मानसिफ्रा थांनानै नायोबा, खबर लानो थाङोबा न'खरनि मानसिफोरखौ बुलाबायनानैसो हरनो नागिरलाबायो अरुणाचल पुलिसा। थिग जों बेबायदिखौ खोनाबोदों। बिनि थाखायनो आं सोंखारियो, जायफोर अरुणाचल पुलिसफ्रा बै समनिफ्रायनो बर'फोरखौ, जेरै आबसुनि लिडारफोरखौ सिखाव होननानै लांनो हानानै बिथांमोना देरहासार जादों। बै समाव जेब्ला आबसुनि दैदेनगिरिफोरखौ जेब्ला हमनानै लांदों, बेबायदि समावबो आसाम पुलिसा जेबो माथो होआखै आरो बर'फोरनि दैदेनगिरिफ्राबो माथो होआखै। जों बेखौ नुदों। गुफुरनि आबसुनि दैदेनगिरिफ्रा बेबायदि खस्थ' जाबोनो गोनां जादों। आरो जाय हारा हास्ति होजानाय आबसुनि लिडार, बे दैदेनगिरिया आंनि गामिनिमोन। बे दैदेनगिरिया ओरैबायदि माने बुजानानै टिबि बेमार जानानै, बै समाव टिबि बेमार होनबानो देरसिनोमोन आसामाव। बेबायदि बुख्रुब सुख्रुब खालायनानै टिबि बेमार खालायनानै थै गोबानाय जालायदों। आरो बोसोर बोसोर, बेबो मास मोनसे मास मोननै नङा, लकआपआवनो बोसोर बोसोर थानानै बेबायदि खस्थ' जाबोनो गोनां जादों। दा जों बुंगौ माने खोथाया लावगौ। जाय समाव अरुणाचल पुलिसफ्रा सोङा हसिया गुफुरनि रायजो राजाफोरखौ लांनायखौ जों बै समनिफ्रायनो नुबोदों। जिखुनु जाया बेबायदि माखासे जाथायफोरखौ अरुणाचल पुलिसा बानायबाय थानायखौ आसाम पुलिसा माथो होनांगौ आरो बर' हारिनि दैदेनगिरिफ्राबो माथो होनांगौ। आं बेखौ बुंदों। सोरबा दायनिगिरि लांनायखौ जोंहा बुंनांगौ जेबो गैया। नाथाय जोंहा आयेन मथे जों नुहुरो अरुणाचल पुलिसा जिखुनु जाया समाव आसामनि सोरबा दायनिगिरि मावनानै फैदोंबा लकेल थानाखौ लानानै लांनांगोन। बेखौसो जों नुहुरो। आरो जोङो खोनानो मोननाय बायदिबा बोसोरनै बा बोसोरथामनि सिगां अरुणाचलिया सासे मानसिया आसामाव दाय मावनानै जेब्ला खारनानै थायो, बे समाव गुफुरनि सासे असिया जाय अरुणाचलिया दाय मावनानै थांदों, बेखौ हमनो थांनायाव जोंनि खोनानाय बायदिब्ला अरुणाचल पुलिसा थोनायमानि हेफाजाब होआखै आरो रायजो राजाफ्रा बेंनानै गुफुरनि असिखौ सोबालाबायनानै हरदों होननानैसो जों खोनादों। बेफोरबायदिखौ खोनायोब्ला जोंनि गोसो गोरबोआव दुखु मोनो। जोबथारनायाव आं बेखौ बुङो, जिखुनु जाया समाव अरुणाचल पुलिसफ्रा जाहाथा आसामाव सिमा बारबोनानै गुफुरनि रायजो राजाफोरखौ बेबायदि हाराहास्ति होनाया दानिल' नङा, बै समनिफ्रायनो आबसुनि दैदेनगिरिफोरखौबो बेबायदि बेंकआव हाबग्रा सिखाव होननानै जाहाथा बुख्रुब सुख्रुब खालायलाबायनानै जेलाव बोसोर बोसोर दोननानै बेबायदि गादबबोदों। आरो जों बै समनिफ्रायनो दिनैसिम जोङो मैया दाखालि जि बल फख्रियाव फायरिं होनानै लांदों, बे जोंनि बर' हारिनि थाखाय फख्रि एलेकायाव फायरिं होनानै लांनायनि सायाव आसाम पुलिसनि सायाव लाजिथावना आरो आसाम स्टेटआनो लाजिथावना। आसाम पुलिसा जुदि गुबुन स्टेटआव फायरिं होलायनानै जुदि लाबोनांगौबा माबायदि बखिगौमोन, माबायदि गुबुन स्टेटनि रायजो राजाफ्रा माबायदि आखु खालामनानै हरो आरो गुबुन स्टेटनि पुलिसफ्रा माबायदि आसाम पुलिसखौ नासयो, जों बेखौसो नुबोदों। जिखुनु जाया समाव गुबुन गुबुन स्टेटनि पुलिसफोरजों रायजो राजाफोरजों आसामा बेबायदि गाग्लोबबोजादों। जों बेखौसो नुदों। जोंनि स्टेटनि सोरबा दाय मावनानै जुदि गुबुन स्टेटनिफ्राय जुदि फैदोंबा बिथांखौ हमनानै लांनाङा जों बुङाखै, खिन्थु आयेन बायदियै लांनांगोन। जोंनि स्टेटनि जुदि पुलिसानो जुदि मोनथियाबा जोंहा बिनिफ्राय बुंनांगौ मा दं, बेखौसो आङो फंनैसो बुंनाय जाबाय।